लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे फिसासा गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दायो जोङो मुथुजों आंजों एकदमबारे रौतायावहाय इमारजेन्सि थांब्रबगासिनो आरो खामानियाबो इसेबां गिदिर नङा, फिसासा खामानिसो। बे फिसासा खामानिनि थाखायनो थांगासिनो। मा जाखो मुथुनानै लाखिबाय ओमफ्राय जोङो थांथ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै। ब्लगाथ' बिदिनोसै न' लोगोफोर, दिनै मा मावखो, दिनै बहा थांखो, दिनै मा जाखो, बेफोरखौनो भिडिअ बानायबाय थानायानोथ' ब्लग। ओमफ्राय दा जोङो रौतायाव थांसिगोन नालाय बेखौबो एसे भिडिअ लानानै मोनसे ब्लग बानायनोसै आरोना। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय मुथु नों माखौबा बुंगोन नामा? जेबो बुंलाबालाय दोंसे मेथाइ खनलाय। मा गय जाबाबो खननो हायो दा। अखा हादैयाहो थिं थिंआ थिं थिं सान्दुं गोसाया जौरोसि लोंनो होननाया दाउला खासि जानो होननाया रंजा रंजा थांबाय थानायाव बिसिजों गोदाव जायो। रंजा रंजा थांबाय थानायावनो एदावनो लाना बिसिजों गोदाव जायो। मोनाबिलि समाव फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर' सायाव। गोजौथिं नायबोला अख्रा ग्रौ, गाहायथिं नायबोला सैमाया भौ, आगदाथिं नायबोला बिसिया ब्रौ ब्रौ। बिसिया जेव जेव जायखौलै होनाङाखै होखाबाय थांखाबाय बेयो। मुथुआबो मेथाइखौ मखस्थ' गैया, आंबो मेथाइखौ मखस्थ' गैया। ओरैनो एसे रंजानाय होननानै बुङो आरोना बेफोरखौ। लाइफआलाय बिदिनोसै न' लोगोफोर, सानफ्रोमबो बिदिनो दुखुआथ' बयनिबो जिउआव थाखायो नालाय, बेमार आजार बायदिसिना, सोरनाबा माबा माबि साननाय हास्थायनाय जाफुङैनि बायदिनि, बिदिनो दुखुआ एखे नङा, बिराद आलदा आलदा रोखोमनि, खिन्थु गासिनियावबो दुखु थायो। नाथायबा दुखुफोरखौनो दुखु दुखु होननानै सानबाय थाबा जाया। मिनि खुसि रंजा बाजा थानो नांगोन बे साननैसोनि जिउखौ लानानैलाय। मानोथो दुखु दुखु हगार हरनो न' लोगोफोर, जेब्लाबो मिनि खुसि रंजा बाजा थानो नांगोन। नङा होनबा मुथु? आं थिगखौनो बुङाखै होनबा? हय हय हय। रौतायाव थांनाया सहैबाय नै। ओमफ्राय बे दखानाव हाबदों आङो, गांसे गस्ला नांगौ जादों आरो बिदिनो जेन्ट्सनिबाबो जागोन लेडिसनिबाबो जागोन, वाइट कालारनि गस्ला नांगौ जादों आंनो। ओमफ्राय बेयावहाय मालाय मुथुआ बायबाय थायो नालाय, ओमफ्राय लाना थांदो आरोना मुथुआ आंखौ, जेन्ट्सनिबाबो जागोनबालाय बेयावहायनो नायना नायदो होननानै। ओमफ्राय दा थांग्रानो आयनास्रिया आयनासो नायबाय नै, जि आयना नुबाथाय आयना नायनो लुगैखायोना। ओमफ्रायो नायबाय नै एसे, मुथुआबो खिथु खिथु थांफानानै भिडिअ लाहैथारबाय आयना नायनायखौनो। ओमफ्राय नै गस्लाया बेबायदि आरोना। ओमफ्राय बारा मोजां नुवाखै आङो, समायनाय नङा बे आंजों। ओमफ्राय आरो माबा कलार गोनांसो नागिरदोंमोन ना आङो, ओमफ्राय बेयावहाय मालाय कलार गोनाङाबो एसे फिसा गैया नालाय, एसे गिदिर गिदिर। आंनाथ' मोदोमानो एसेबां फिसा, ओमफ्राय आं फसायनाय मोनिखाय ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय दाना र' सान्दुंबो गोसाथारहाय, गारियाव गाखोफिनसै। माथिबाफोरबो मोननो हागौ नालाय, बेयावथ' मेरला दुखान दङ। जोङो जाय दुखानाव हाबदोंमोन ना, बे दुखानावहाय नांगौ बुस्थुखौ मोनासै आरोना आङो। ओमफ्राय बैथिंजाय मोनसे दुखान दङ, जों बेयावहाय हाबबाय थाखायो सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय बेयावहाय हाबहैनो नागिरदों आरो, बेयावबा मोनगोन ना मोना मिथिला, हाबना नायहैनोसै।
Thế দেখা পাইছো মই Biar pisang menlai. Saya cuma 350 lah ni tu. 300 রাখিব 350 300 Nei top gang silabai, pixar genang. Ayo pixar apa sih kata? Pixar genang top gang silabai, ompray nei blouse silabai. Ompray surni gang silabai arna nei body color ni. Birat mezang mono आङो body color nikौ. Nैबे मादैनिफ्राय लाबाय मादैया मोजां लाबोयो सोरबाफोर बायनोबा बायफै बिनियाव किन्तु एसे दाम लायो दै मादैया बारा खमाया बियो 150 होनबाला 10 टाकाफोरल' खमायो आरोना मिनिगासिनो ओमफ्राय दे मिलायजोबदो बेसां जामारखो गासै फैसा थानायबा दखनाबो लांगौमोन फैसायानो गैला दखना बेरायजों गानलांनांसिगोन आरोना मोजां फबनाय दखनासो गाननो गोसो जादोंमोन आं Plastik ni dia pakai. बैयो मा दखनालै Apa? बैयो गोमो Rumah kamu dah mesti. मा बेलाय ha Saya sebut nak. ha dasar bebar nah besar bebarin nah idika देनां बैसागोआव लांफैगोनहाय मोसानाय समाव दिनैसो हाबगोन आं बे बाजाराव दिनैसो फार्स्ट टाइम अन्थाइखौ ayo rakau rasi mating लै गोजानथार हा आं दिनैसो फैफेरदो इयाव दाउखौ बायना लांसै नामा मासेया नाया गिदिर-गिदिरथार ना बाजारा एसे सोंना नायदो मा फाननो बायदो नोंलाय इलाय इयाव दं दां इलाय Number 1 मा इयो मा ना गोरै बियो मान बथियान फ्राय सिंगिन फ्राय बियो इलाय जाग्रा मोजां जायो नामा ना गोरै दां ना गोरै-गोरैखौ बासिजोब ओइ ना बोथियाखौ मोनजायो ना मोनजाया सोंनि ना बोथिया मोनजाया दा ना गोरैखौल' हो इयाव ना फिसा दङ इयाव ना गोरैया माहायल' जायोबा इखौ माहाय लाजागोन ना फिसाखौ बैसोर माबानि मानसि मोननायाव ना होनो थाखाय ना फिसाखौ लाजागोन इलाय ना गोरै दङ दा जोंना रुटायाव फैनाया एसे बाजार खरस खालामबाय मैयानि बाजार खालामनाया थोआखैहाय लोगोफोर पटलबो बिहरदोंमोन लाबबाय ए माबालै जोंना फालुआ लानोबा लाखासो फालुआ माहाय लथारसै 10 टाकानियानो मेरला थोयोथ' जोंना आयौ अलकबिया मा फिसा नै मैखुनाबो बबेनि नोंसोरो
Có cái này lẹ. Ăn chia khỉ ba. Ăn chia khỉ. Mai đầu lại đi em cho ra đi. Chân mai nằm lại. Cô chân lại đi. Hả? Abang ni ni bisa jadi. Ang nu kia khỉ đang mặt nó ăn ha béo với phai khỉ nè. Ibu foto mau nilang anak. Snack tinggal film ni aja sini ada. Hoमबाबो नोंथ' बुंदों होनबाबो मोजां खिथायाखैना भिडिअ'सो लागासिनो आं खैथासिम थायो इनि बाजारा बारा सोंबाबो थायो दायो 7ता नांजोबगोन ना इफोरो नांजोबा लांफिननांगोन न गालाङो बेयावनो गालाङो बहा दखान दं प्लास्टिक खोबना दोनो जेबो खामा न Negara Thailand. लादो लानाय दाउ रावबो मालाय बै माबाफोराबो गैयिफोराबो बिबानो मोनो नालाय न'खरनायै दिनै दै बिना लांखाबाय गायनाया दा गाबोननि बिना लांबाय थाथ'दो Ada motor masuk. जोंना रुटायाव फैनाया खामानिफोरा जोबजोब्बाय ओमफ्राय दसेनो थांगोन होननानै साननायमोन नाथायबा टाइमानो माबायदि माला थांस्लाबो पात्ता मोना एसे मोनालायबाय आरोना ओमफ्राय दायो एसे माबा जालांसै मामोनलाय फ्राइड राइस जालांसै आरोना खामबो फैनाय मोनबाय आङो बेलासे जाबाय थायो ना आङो बेखौ खिथाखाबायमोन सिगाङावनो ओमफ्राय दिनैबो जाहोआखै ओमफ्राय जालांसै एसे बारा जाला आरो थाबसो जानोसै दा खाम जाहैनांगोन ना नाबो लाखाबाय नाजों खाम जाहैनांगोन